राबना मोननै बाथ्रा सिन्था खालामदों मोननै नङा गोबां बाथ्रा सिन्था खालामदोंमोन आं मोननैखौ बुंनो नागिरदों मोनसेया जाबाय मा सिन्था खालामदोंमोननो बियो सोरगोसिम थांनाय लामा खालामनायनि सिन्था खालामदोंमोन जाहैबाय सोरगोसिम थांनाय लामा आं खालामनो हानायमोनब्ला मानो सोरगोआव थांनाय लामाखौ मानो खालामनो अब्ला राबना बुंदोंमोन सोरगोआव थांनाय जुदि लामा थानायमोनब्ला सोरगोआव थांनो थाखाय रावबो थैनांनाय नङामोन बे मोनसे आरो मोनसेया जाबाय ओरैबायदि जानायमोनब्ला रावबो फिसाया जाहाथे बिमा बिफानि सिगाङाव थैया बिमा बिफानि सिगां जाहाथे रावबो फिसाया थैया बेबायदि खालामनो हानायमोनब्ला होननानै बुंदों नाथाय खालामनो हाया मानो अब्ला राबना बुंदों बिमा बिफानि सिगाङाव फिसानि थैनायजों समान बिखा खामथाव दुखु नांथाव खुनु जाथाय थानो हाया होननानै बुंदों खोथाया नंगौना नङा जाय बिमाफोर जादों जाय बिफा जादों बिसोरो मिथिगोन एएसके मोना मिथिथ'नाय नङा बेखौ जाय सुद्धदेब मोना मिथिगोन नंगौना नङा दे बिमानि सिगाङाव सासे फिसाया जुदि थैनो गोनां जायोबा बेसेबांबा दुखु नांथाव बेखायनो राबना बे खोथाखौ सिन्था खालामदोंमोन किन्तु दिनै मा जाबाय जों गोबां जायगायाव नुबाय खोनाबाय दिनै बिमा बिफानि सिगाङाव फिसाफ्रा थैयो मा जानानै थैयो बेराम आजार जानानै नङा सोरबा ड्राग्स एडिक्टेड जानानै सोरबा जौ फाग्ला जानानै सोरबा बाइक फाग्ला जानानै बिमा बिफानि मेगन सिगाङाव जोंनि फिसाफ्रा दा थैयो बिनिख्रुइ बिखा खामथावसिम खुनु जाथाय जानो हाया जोंनि जायगायाव दाखालि शिवरात्रि फुजानि अखानायै फुङाव लामाजों थांनाय मानसिफ्रा नुबाय सासे गथ' फोथाराव गोग्लैनानै दं खुग्लुबनानै बेलथानानै नायबा थैबाय मानो थैखो खाथि खाला नायथिंबा नुबाय गंसे बाइकआ गोजानाव सोरखिलांनानै दं थब स्रज'दों बाइकआ मानो हरनि 2:30 बाजियाव हारसिं बिराद गोसा बाइक सालायबोनानै दंफाङाव सौग्रावनानै बाइकआ थम स्र' मानसिया दाबसेयाव बाइकआ दाबसेयाव सोर बे गथ'आ नागिरबाय मोनबाय खाथिनि गामिनिनो मानो बेबायदि जाखो क्लास 10आव फरायनाय गथ' सख्ल' बख्ल' नायनो समायना बिमा बिफानि सासेल' फिसा मानो बेबायदि जाखो गामिनि मानसिनाव सोंबाय न'खरनियावबो सोंबाय अब्ला बुंबाय बे गथ'आ गान्जा सोबोमोन आरो शिवरात्रि फुजाखौ ओइदिनखालि शिबनि नामाव गान्जाखौ नांनायनि बारा सोबदोंमोन जाहैबाय ओंखायनो खर' गिदिंबायलै आंनिया होननानै बाइकखौ हर गेजेराव हारसिं साखावबोनानै दंफां सौग्रावनानै दुब्ला थैबाय दा मानो बेबायदि जाखो आं दहाय बुंनाया मानो बेबायदि जाखो बे गथ'आ दायनिगिरिया सोर बे गथ'आथ' उन्दैनिफ्रायनो बेबायदि नङामोन उन्दैनिफ्रायनो गाज्रि नङामोन उन्दैनिफ्रायनो गान्जा फाग्ला नङामोन उन्दैनिफ्रायनो बाइक फाग्ला नङामोन जादोंबा बबाव जाखो बिमा बिफानि न'आव जादोंब्ला सोरनि आखायाव जाखो बिमा बिफानि आखायाव दा होनबा जोङो जोंनि गथ'फोरखौ बिनिफ्राय रैखा खालामनो गोनांबा बासायनो गोनांब्ला सासेल' फिसाखौ जों ड्राग्स एडिक्टेड खालामनो नागिराखै जौ फाग्ला खालामनो नागिराखै जोंनि फिसाया डक्टरसो जानो हायो इन्जिनियारसो जानो हायो जों खालामनांगोन दा खालामनांगोनबा दायित्वआ मा गारजेन नोंथांमोन एसे सिन्था खालामनानै नाय दा नोंथांमोननि जायगायाव बुंबाय दहाय जोंनि जायगायावबो बिराद गिदिंथिंबाय थायो ड्राग्स जाग्रा गथ'फोर सोर बिसोरो आरो बुंबावबाय दा साहाखैजायनि सिख्लाफ्रा बङाइगावआव थाहैयो बहाबा हटेलफ्राव हमजायोनो दहाय बुंदों माबोरै जाखो बेबायदिया ससियेल मिडियायाव नुयो जों एखनब्ला लाजिनाय मोनो दुखुबो नाङो सिख्ला मानसिफ्रानो गान्जा सोबनानै सेंग्रा साथामजों थाफानानै गान्जा फेनानै
गाज्रि बाथ्रा बुङो जाय बाथ्राफोरखौ जों हाग्राबारियावबो बुंनो हाया आरो जौ फेनानै गान्जा फेनानै ससियेल मिडियायावनो गान्जा सोबनाय देखायनानै मा देखायो बिसोरो माबायदि मेथाइ खनो ओइ आदा माला लांगोन नों आदा